फेशन मुलुगाव बर' फिसानि देरहासार आगान। बर'नि गाननाय जोमनायखौ मुलुग दरबाराव सिनायथि होनो गोसो गुदुं बिथाङा। आबादारिनि फिसा रिम्पि दैमारिया उदालगुरियाव गोग्गानाय लाबोदों। टंला जौमा फरायसालियाव डिग्रीआव फरायफुनाय रिम्पि दैमारिनि ग्रेन्ड ग्लबेल विनार बिमुं देरहासारनायाव बाख्नायदों कलेज हायुंआ। खस्थ'जों नाजानाय आरो गावनि गोथौ फोथायथि थायोब्ला जायखिजाया खामानियावनो जाफुंसार जायो। रिम्पि दैमारि बिथांनि बिबुंथि। बर'नि दोरोङारि समायजों साम' ओंख्रिया बिथांनि आंगो ओंख्रि। बावैसो सिगां गवायाव जानाय मिस्टार एन्ड मिस स्टार अफ इन्डिया फेशन श'आव ग्रेन्ड ग्लबेल विनार बिमुंखौ आवथायनो हादों उदालगुरि जिल्लानि भकतपारा 1 नं माजगाव गामिनि रिम्पि दैमारिया। गामि ओनसोलनि आबादारिनि फिसाया बोरै फेशन मुलुगाव दावबायना अनसायजाथाव बिमुं खनसायनो हाखो, बेनि सायाव जोंनि एक्सक्लुसिभ मोगामोगि। खुलुमबाय। गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। मुङा थरायना रिम्पि दैमारि, आंनि आफानि मुङा रुपा दैमारि आरो आंनि आइनि मुङा रुनु दैमारि। आं नं 1 माजगाव भकतपारानि। आंनि ट्रेडिसनेल फुडा सबायजों साम'जों। आं जोबोद गोथाव मोनो जानानै आरो आंनि ट्रेडिसनेल दख'नाखौ आं जोबोद मोजां मोनो। गोदोनि दिंखिया आगर, हाजो आगर आंनि थाखाय बेस्ट। आं बे मुलुग हादराव माने आंनि ट्रेडिसनेलखौ आं गाव दिन्थिनो थाखाय जोबोद गोसो दं आरो बेबायदिनो आङो फेशनखौ खालामलांनो आंनि गावनि ट्रेडिसनेलखौ देखायलांगोन। माबोरै फुड जायो, माबोरै गानो, माबोरै जोमो, बेफोरखौ आं देखायलांनो थाखाय बेयो मोनसे आंनि ड्रिम आरो। थिग बेबादिनो रायजो राजा, आंनि आंगो न'खरनि गासैबो बिदा बिफं गासैबो आंखौ मदद होयो, आंखौ अनहरो। थिग माने उननि फैबाय थानाय समाव आं जाहाथे दा जिबायदि साक्सेस जालांदों बेबायदिनो स्टेप बाय स्टेप साक्सेस जालांगोन आरो बिथां रायजो राजा गासैनिसिमबो आंखौ बोर होगोन होननानै आं मिजिंथियो। आङो बर' बिजोंजोंनो LP स्कुलखौ नं 1 माजगाव गुदि फरायसालियाव फरायो। बिनि उनाव हाइ स्कुलखौ आङो मुदिबारि जौसिन फरायसालियाव फरायो। ओमफ्राय 2019आवनो आङो मेट्रिक आनजादखौ पास खालामो। बिनि उनाव भकतपारा हाई सेकेन्डारियाव फरायो आरो हाई सेकेन्डारिखौ आं भकतपारायावनो उथ्रिसारो। बिनि उनावहाय दा आं डिग्री फरायगासिनो दं, टंला कलेजाव लादों। आंनिया मेजर गैया, जेनेरेल BA फरायगासिनो दं दायो। फेशन मुलुगाव माबायदि दं? आंनि बे जार्निया आं उन्दैनिफ्रायनो माने मोसानाय, जिखुनु एक्टिं माने फेशन खालामनाय बेयाव इन्ट्रेस्ट आरो। ओमफ्राय आङो बिदिनो जोंनि भकतपारायाव एबसु कनफारेन्स जादोंमोन। बेहाय किरण मेमखौबो लिंहरनाय जादों। मडेलिं बेफोरबायदिनि कम्पिटिसन जादोंमोन। बेखायनो आंबो माने गोसो सिङाव ट्राइ खालामदोंमोन, नाजादोंमोन आंबो खालामनो हागोन दां होननानै। बेयाव आं खालामहैबायबो 2017 बावबाय बेखौ। टाइमाव क्लास 6मोन, बै टाइमाव क्लास 6मोन। ओमफ्राय आं ट्राइ खालामनानै बेयाव आं कम्पिटिसन खालामदों। कम्पिटिसनाव जों 12 जनमोन। 12 जननि मादाव आङो सेकेन्ड रानार आपखौ मोननो हादों। बिनि उनाव टंलायाव बरदलै भवनाव मोनसे श' जादोंमोन। बेहाय डाइरेक्ट एन्ट्रि मोनदोंमोन बे जोंनि भकतपारा आनसलिकनिफ्राय। बेयावबो खालामहैबाय। खालामनायाव बेवहाय आं मोननो हायासै, बाट बेस्टखिनखौ मोननो हादों। आं गोबां माने गावखौ हिम्मत लानानै, आं गावखौ फोथायनाय लानानै आं गाव हारसिंनो नाजालांनायदों दिनै आं बेसिम आवगायनो हादों। आरो बै टाइमाव आंनाव मबाइलबो गैयामोन दि आं मबाइलाव नायनानै सोलोंनो मानो। आरो जोंहाबो आइ आफाया इमान गियानि नङा कि इमान लेखा गोरोंबो नङा आंखौ जेनेबा माबा मोनसे आइडिया होनो, माबा मोनसे फोरोंनो। बाट आं गावखौनो नाजानानै, गावखौ फोथायनाय थानानै आं बेखौ हागोन साननानै आं माने बेसिम दिनै फैनो हादों। स्पेसियेलि आं थेंक इउ बुंगोन न'खरनि गासैखौबो। अगर बिसोरो आंखौ सापर्ट होआमोनबा आं बेसिम फैनो हानाय नङामोन। आरो आंनि गामिनि
आरो आंनि कलेजनि फ्रेन्ड गासैबो हाजासिम बे जाय दा दिनै श' जालांबाय बहुद हेफाजाब होदों आंखौ स' बिसोरनि थाखाय आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय बावहरदों। बांसिननि रल मडेलआ गुबुन गुबुन जायो थिग बेबायदिनो आंनियाबो आं सानोखि आंनि आइखौ सानो आं रल मडेलखौ मानो होनोब्ला उन्दैनिफ्राय दिनैसिम आंजों आंनि दुखु सुखु आंनि माने जि थांखि जि लुबैनाय बेखौ हायाबाबो नाजाथाबदों स' बेखायनो आं आंनि आइखौनो रल मडेल होननानै सानना लायो। आंनि फेशनाव रल मडेलआ माने आं बै टाइमावनो सानना लादोंमोन दि माने बैनि थ्रुयै जाय किरण मेम बिथांखौ जाय समाव बरायदोंमोन 16 नभेम्बराव बे टाइमाव आं सानबाय बा इखौबो इमान मोजां बरायदों स' आंबो सानसे बरायजागोन स' बेखौ नुनानै आं मोनसे जेनेबा गोग्गानाय साननानै आंबो हागोन आंबो ट्राइ खालामगोन खालामै खालामै दा दिनै बेसिम हादों आरो जाय आंखौ बेफोरबायदि कुइसन राउन्ड आं बारा बुंनो रोङा बाट माने आंखौ जाय फोरोंदो निकु के हाजरिका बिथांखौ आं जोबोद जोबोद साबायखर बावो आरो बेजों लोगोसे खुशबुगिरि मेम बिथांखौबो आं जोबोद जोबोद साबायखर बावो बिसोरनि थाखाय आं बेसिम सहैनो हादों। फेशन मुलुगाव फैबा माने इंलिसखौ रोंथारनांगौ बि नङा हिन्दीखौ रोंथारनांगौ बि नङा माने बेयाव ओरैबायदि रल थायोदि कनफिडेन्ट थानांगौ मानसिनाव मेन गावनि कालचारखौ खिन्थिनो हानांगौ स्माइल एक्सप्रेसन माने कनफिडेन्टआनो मेन बेनि उनावसो नोंगौ बे जेनेबा आसामनि बाहेरायाव इंलिसआ सोलियो बाट गावनि कनफिडेन्टआ मेन गावनि कनफिडेन्ट फैयोबा सब भाषा लेंगुवेजआनो फैलांजोबो। सोरगासिम थानाय आंनि जाय फेशन यानि मडेलाव इन्ट्रेस्टेड दङ बिसोर जेनेबा आफसुस जाना थायो जेनेबा इंलिस रोंथारनांगौ बेखायनो आं खालामा बाट इंलिस रोंथारनांगौ बे नङा गावनो कनफिडेन्ट लानांगौ जा गावनाव फोथायनाय थानांगौ बेखायनो आं सानोदि गासैबो बाहागो लायो कनफिडेन्टआव था अब्लानो साक्सेस जागोन। आङो ग'आव डाइरेक्ट एन्ट्रि मोननायानो जादों फार्स्ट टाइम आङो फेशन फक अफ आसामाव विनार मोनदों बेनि उनाव डाइरेक्ट एन्ट्रि ग'आवमोन थिग बेबायदिनो आङो विनार मोनबाय मोननानै डाइरेक्ट ग'आव थांदों ग'आव थांनानै जोङो बादायगिरि मिसफोरनिया 25मोन ओमफ्राय बिनि मादाव आङो ग्रेन्ड ग्लबेल विनार मोननो हादों स' आरो बेहाय गुबुन गुबुन स्टेटनि बाहागो लानो फैदों जेरै मुम्बाइ दिल्ली शिलं ओमफ्राय गवानिबो दं ओमफ्राय आसामनिफ्राय मिसआ आं आन्था थांदों ओमफ्राय बिथिं नेपालनि दं मेघालयनि दं बेबायदिनो जों 25 कन्टेस्टेन्ट ओमफ्राय बिनि मादाव जोंखौ साथाम सायख'नाय जादों साथामनि मादाव आङो ग्रेन्ड ग्लबेल विनार मोननो हादों स' आं जोबोद प्राउड फिल खालामदों दि बिनि मादाव आं देरहानो हादों आं गावखौनो फोथायनाय मोनाखै स' आं देरहानायखाय जोबोद प्राउड फिल मोनदों बिनि थाखाय आं स्पेशेलि निकु मेम एन्ड कास्टम सार एन्ड खुशबुगिरि बिथां साथाम सार मेमखौ आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ जासिहरनाय थाबाय स' आङो क्लास 5निफ्रायनो बिगिनिं खालामदों बेनिफ्राय दासिम क्लास 5 ना 6 आं क्लास 6निफ्रायनो बिगिनिं खालामदों ओमफ्राय बिनि मादावनो फार्स्ट टाइम आं भकतपाराव खालामबाय एबसुनि कनफारेन्सआव बेयाव आङो सेकेन्ड रानार आप मोनदों बेबायदिनो अराङाव खालामदों गुवाहाटियाव जादों डिस्ट्रिक्टनि विनार मोनदों बेवहाय बिनि पस्टआ जादों मिस डिभाइन असम आरो बिनि उनाव अराङाव माजबातआव खालामदों माजबातआव आं